Hello लोगोफोर, good morning, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बर' रायज्लायनाय थाबाय दिनैनि गोदान भिडिअजों। स' लोगोफोर दायो आङो उदालगुरि थांनो नागिरदों। पुर्णिमा बिथांनि माने फाइनाल सं डाबिं दं आरो संनि फाइनाल डाबिं दङ। लिरिक्स टुनखौ आंनो लिरनाय माने दावखा मुभिनि गुन्दाफोरनि माने आइटेम सं बेखौ खनगोन आरो स' लोगोफोर लिरिक्स टुना आं लिरनाय ओमफ्राय दा माने पुर्णिमा बिथांखौ खनहोगोन। आं लिरनाय जाहैबाय नालाय माने बायदि एसे सुरफोरखौ चेन्ज खालामनाय मानायाव थाफानांसिगोन आरो आंबो बेनिखायनो माने थांनो नागिरदों बिथांखौ लांनांगौ दायो। थांनाया जों उदालगुरियाव थांगोन देरहा एक्स प्र'नि स्टुडिअ'आव माने पुर्णिमा बिथांनि फादाराबो माने गुवाहाटियाव थांगोननो स' जों बेजों थांफासिगोन आरो फादारजों माने पुर्णिमा बिथांनि फादारजोंनो थांफासिगोन उदालगुरिसिम बे जोंखौ दोनना थांसिगोननो। लोगोफोर नोंथांमोना गासिबो नायलांफाबाय था भिडिअआ जोबजासिम था ओमफ्राय मेथाइखौ माबायदि जागोन नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। बुंहरथार दे एबार माने रावबो बुंहरा नायोना नाया माने नायबाबो बुंहरा माने रावबो। लोगोफोर एसे गोसोफ्रा माने मोजां मोननायनि एसे सापर्ट खालाम आरो कमेन्टफोरखौ एसे मोजां जिब्रायलायनाय हरनानै हो मा होनो लोगोफोर। सोरबा बिदिबा थांबाय थानो जोङो दै नायलांफाबाय था हाजासे हानायखिनिखौ देखायगोन आं लामाफोरखौ देखायलांजोबगोन। नोंथांमोना सोरबा फैनो गोसोब्ला माने आं देखायलांनाय लामाजोंनो नायनानै फैनो हागोन आरो। जों माजबाटनि पुर्णिमा बिथाङाबो आंबो माने माजबाटनि आरो। पुर्णिमा सोरखौ बुंदों मिन्थिना लोगोफोर पुर्णिमा बर'आ रिमलजोंबो खनो बियो गोबां खनबाय। जोंनिया न'आ खाथि खाथि जायो आरो सेन्टार मोनसेयानो सक मोनसेयानो। लोगोफोर नायलांफाबाय था गासिबो पुर्णिमा बिथांनिया एसे साहा जायो आरो आंनि न'नि साहा जायो दा आं लामायावनो थाहैनोसै ओमफ्राय फैगासिनो बिसोरबो। स' लोगोफोर बिदिबा नायलांफाबाय थादो गासिबो। लोगोफोर लेट्स ग'। स' लोगोफोर नै पुर्णिमा मोना आथिंफ्रा फैगोन ओमफ्राय नैबेथिं टाउन थांगोन आरो जों दा माजबाट टाउनाव बिथिं थांसिगोन। ओमफ्राय नैबे जोंनि न'नि लामा बियो टाउननिफ्राय फैनानै ओरैजाय राइट साइडजों हाबनांगौ ओमफ्राय ओरैजायनिफ्राय माने दायो पुर्णिमा बिथांमोना फैगोन आरो। स' आं दसे वेट खालामसै मोनफैखासिगोन बिसोरबो सकखौ मोनफैबाय होनना बुंदों। स' बिदिबा नांफादो गासिबो फैबाय दायो गाखोबाय सखना देनजार जाना दं दा ओइ नै पुर्णिमा आगै ओमफ्राय नै आदैया फादारा दे हायो नालाय आदै लोगोफोर थांगासिनो जोङो। टाउन नोरसिंदाय दिंखियाजुलि थांबाय ओरैजाय उदालगुरि थांबाय जों ओमफ्राय ओरैजायनिफ्राय फैदों आरो ज' दायो उदालगुरि थांनोसै रौता। लोगोफोर रौता मोनबाय आरो दायो नैथिंजाय मंगलदै थांबाय ओरैजाय उदालगुरि नैथिं मंगलदै। फट' उठानाय नहय भिडिअ होलायसो थांगासिनो रौता बारबाय लोगोफोर नायबाय दा गासिबो। सरगनी सुखु सैफाइ नांबाय
Diri ka mana waktu ini alai? जायाखै Kayak kontak lah kan apa? Kayak kontak lah nama. घन्टासो लाबाय आं Benar asli bena. बेनो Hah? बेनो An habla deh. स' लोगोफोर गलमाया ओरैजा थाबाय आरो ओमफ्राय जों राइट साइडजों हाबबोबाय दायो मोनफैबाय बै सासेया गारि गाखोनानै अबस्था खाराब मोनफैबाय जोङो लोगोफोरनो लोंबाय थादो दसे रेस्ट लानांसिगोन उफाय गैला कारेन्टबा दंना गैया खुनु गद गैया लोगोफोरनो लोंबाय दा गासिबो थांबाय थानोसै जोङो थांबाय थानोसै माने मोनफैबाय नै फैना लोगोफोर दा गासिबो ज' लोगोफोर स्टुडिअ सिङाव मोनफैबाय खोमसि ज' लोगोफोर जोंहा जागायजेननांबाय खनसिगोन आरो दायो अभी फैन बंद करना पड़ेगा हमारा एसी बंद करना पड़ेगा अभी बंद कर दिया है मैंने और खिड़की बंद करना पड़ेगा या नहीं खिड़की नहीं चाहिए एसे सिगांनिफ्रायबो नांगोन एसे सिगांनिफ्रायबो खोनाफैनायसिनियाबो जागोन ना नोंसोर बयबो अ आंजों लोगो नोंसोर बयबो आंजों लोगोसे रंजाफानो फै नोंसोर बयबो आंजों लोगोसे मोसाफानो लास्टनिया र' खोनासंनानै लादो दा क्या होती है? सिख्लाफोरनि थाखाय नै सेकेन्डनिया Itu aja. नैबे स्पिड जादों स' लोगोफोर जोंहा खामानिया जोब्बायानो आरो ओमफ्राय कारेन्ट थांदोंमोन माने खननायालाय जोब्बाय ओमफ्राय कारेन्ट थांदोंमोन ओमफ्राय एसे माने चेकिं खालामफिननांगौ दंमोन नालाय स' लोगोफोर दायो कारेन्टआ फैफिनबाय ओमफ्राय चेकिं खालामफिननोसै माने माबोरै जादों भइसआ ओमफ्राय फार्स्टनिफ्राय खेबसे खोनासंफिननोसै स' लोगोफोर नोंथांमोना गासिबो सापर्ट खालामबानो जाबाय दायो जों एसे नायबावनोसै आरो नोंथांमोननोबो ससे खोनासंहोगोन दहाय खननायखौ लोगोफोरा नै बाहेर थांदोंमोन बोरै मोनदों खननानै खननायाथ' मोजां नाथाय एसे गरम आरोना जेबो नङा बेखौलाय जाखायो खस्थ'नि फिथाइया गोदै जों दा खस्थ' खालामदों नालाय उनावहाय माबायदि जाहैयो बुंनो हाला नामा बेंग्लिजोब्बाय सयथिबो गरमाव सानैजोंनो खनदों आरो खोनासंदों खनदों आरो खोनासंदों नै सासे मुसुर मुसुर फैगासिनो
दुगाथार रायलायबावाखै लोगोफोर नायलांफाबाय था ससे खोनासंगोन नोंथांमोननोबो मारै जागोन कमेन्टआव बुंहरबानो जाबाय पगला जायो जलिया जायो बोराय बेन्थ' आजोला सेंग्राफोरा अह बिदिनो पगला जायो जलिया जायो बोराय बेन्थ' आजोला सेंग्राफोरा ओहो ज' लोगोफोर जोंहा खामानिया जोब्बाय पुर्निमा बिथाङा जालाबायथारबाय नायदो आइथिं साइथिं बुग्लबजोब्बाय मोखां बोरैबा जाजोब्बाय दा मोखांसो डाइरेक्ट माबाखायो नामा आइथिंफ्रानो सेस गिलिर गिलिर मोनजोब्बाय जिरायबाय थानाया लोगोफोर दे ओमफ्राय मेथाइआ माबायदि जाखो खननायाथ' जोबोद मोजां जाबाय आरोना दायो खोनासंग्राफोरनि सायावसो आरोना नोंथांमोना माबायदि मोनो ओरैनोथ' थिगानो खननायफ्राव खस्थ' एनि खस्थ' एसेबो नङा खस्थ'थ' माने मा बुंबावनो नङा होमबा खननायाव जाखिनि खस्थ' थायो बेखिनियाव खस्थ'खौ मोनबाय आरोना चेनेल थाखायो गरमजोंबाबो सुजि नै फाइनाला जोब्बाय जोंहा लोगोफोर नोंथांमोना ससे खोनासंनानै लादो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन नोंथांमोना मेथाइखौ माबोरै खोनाखो गासिबो कमेन्टआव बुंहरदो जिब्रालायनाय कमेन्ट हरदो खिन्थु एबार जिब्रालायनाय एकदमबारे माने खोनासंदोंना सङाखै जेबो मिन्थिलाय लाङा आङो एबार जिब्रालायनाय हरबानो जाबाय कमेन्टखौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बे जोंहा सङा दाउखा मुभियाव फैगोन आरो दाउखा दाउखा बर' फिल्माव फैगोन आरो बे मेथाइआ गासै दोंथाम जाबाय आंहा माने प्रजेक्टआ पुर्निमा सिस्टार ओमफ्राय आंनि दोंसे ओमफ्राय दा पुर्निमा हारसिंनि माने आइटेम सं दा नैबे खनफैनाया बे माने बे दाउखा मुभियावनो आरो मोनथाम जाबाय गासै आंनिफ्राय लांनाया आंनिफ्राय कन्टेक्टआव लांनाया स' लोगोफोर नोंथांमोना माबोरै मोनखो कमेन्टआव बुंहरदो आरो दिनै भिडिअआ एसेनोसैमोन बिदिबा लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जाबाय टाटा बाय बाय दे बाय लादो बाय बयबो साबसक्राइब खालाम चेनेलखौ गासैबो अननानै सापर्ट खालामदो साबस्क्राइब खालामना सानैजों जों मासाव लाबोगासिनो सानैजों मासाव लाबोगासिनो जोङो पुर्निमाजों आंजों लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसैमोन टाटा बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन आरो बाय बाय